बर' फरायसा आफादा थांनाय साननैसोनि सिगांनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लायाव मावथिफारिया जुथुम जोंनि वार्कार्सफोरनि मोनसे वार्कशप बा मिट जोङो लानाय जादों आरो चिरां जिल्ला उदालगुरि जिल्लाया अलरेडि जोबलांबाय। दिनै बाक्सा जिल्ला नैबे तामुलपुर जि कलेज दङ बेयाव लानाय जादों। बिनि गेजेरजों जोंनि गोबां आनसलिक आरो जिल्लायाव बा मिरुआवबो गोबां बिबानगिरिफोरा गोदानै बिबान मोनदों आरो जोङो गोदान दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो हाबा मावनो थाखाय जोङो लानानै फैदों, जाहाथे जोंनि ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि जिखिनि आथिखालनि जिखिनि थासारि जेंना जेंसि बर' हारि दानायनि थाखाय बा गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, एबसुनि आदर्श आरो नीतिनि गेजेरजों एबसुनि संबिधाननि जिखिनि जोंहा माने प्रिन्सिपाल आरो आइडिय'लजि दङ बा जोंनि फिरफिलानि सिङाव थानानै समायखिरा लानानै हारिनि थाखाय सेल्फलेस आरो भलन्टारि जि सार्भिस होनांगौनि थाखाय बे आफादाव जिखिनि मोन्थोर दङ इउनिटि सार्भाइभेल आरो प्रस्पेरिटि आरो जोङो जि मट' जोङो लादों जे लिभ वर्क एन्ड प्रस्पार थां माव आरो जौगा, दा बे गासैबो बिथिंखौ लानानै जोंनि वार्कारफोरखौ जोंनि मावथिफोरखौ बिबानगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव गोलाव सम हाबा मावलांनो थाखाय जोंनि हारियाव जायफोर जेंनाया दासिमबो आनरिजल्भ जानानै दङ, जायफोर जेंना जेंसि दिनै जोंनि गेजेराव दङ, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों टटेल रेभलिउसननि थाखाय हाबाफारि लादों। बिनि गेजेरजों आबाद मावनाय बिथिङाव, हाबा हारिमुनि बिथिङाव, रांखान्थि जौगानाय बिथिङाव, आइजो जौगानाय बिथिङाव बा जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो ड्राग्स माने नोङो दा पाबजि गेमनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों, बे गासैबो ट्रेन्डखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनानै बर' हारिखौ जोङो गोग्गो गोथार बायदि समाज दानो हायो। लोगोसेनो स्किल एन्ड क्वालिटि माने इडुकेसननि थाखाय जि मिशन जोङो मोनसे फोसावदों, जायफोरो माने स्किलनि गेजेरजों गावखौ माने सेल्फ सास्टेन खालामनो नागिरो बा एंगेजमेन्ट खालामनो नागिरो बा ट्रेनिं लानो नागिरो, बिदि जेनियास थानाय जायफोरा प्रतिभा दङ बिथांमोनखौ स्किल ट्रेनिंनि गेजेरजों एस्टाब्लिशमेन्ट होनायनि थाखाय जोङो हाबाफारि जोङो लागोन। बड'लेण्ड स्किल सेन्टार जों गायसनगोन, बड'लेण्ड स्किल मिशननि गेजेरजों जों हाबा मावगोन। लोगोसेनो क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो गोग्गो सोलोंथाइ होनायनि गेजेरजों कम्पिटिटिभ एग्जामजों लोगोसे थांना थानायाव क्वालिटि जि जोङो इडुकेसन बा नलेज मोननांगौ, बे गासैबो बिथिंखौ जोङो मजबुत खालामनो थाखाय साफा गथ'खौ सुबुं सम्पद सुबुं धोन हिसाबै दाना होनो थाखाय जोङो बे हाबाफारिफोरखौ मावदों। बेखायनो जोङो गाबोननिफ्राय जोंहा मेगा साइकेल रेलि दङ आरो बे ब्लक वाइसआव जागोन आरो बेयाव जोङो 1000टा LP स्कुलाव गुन गोनां सोलोंथाइनि केम्पेइन खालामगोन। जोङो स्कुलाव थांगोन, स्टिकार जोङो थाबगोन आरो जोंनि भलन्टियार इडुकेसन भलन्टियारफोरा प्राय 20,000सो बेयाव पार्टिसिपेट खालामगोन। अल अभार माने जिखिनि जोंहा हाबाफारि दङ आरो बेयाव जोंनि जि फ्लेग एबसुनि आरो क्वालिटि मिशननि जि माने फ्लेग आरो टफि लानानै इडुकेसन भलन्टियार्सफ्रा बाहागो लागोन। दा बेखायनो आं मिजिंथियो जे बेबायदि वार्कार्स मिटनि गेजेरजों मोनसे आफादखौ मजबुत खालामनायजों लोगोसे आफादा जिखिनि डिसिसन आरो पलिसि लायो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जायफोर जोंहा बिथिंफोर दङ, गोदान मावथिफोरखौ जोङो गाइड खालामनांगोन, बिथांमोनखौ वार्म आप खालामनांगोन, बिथांमोनखौ जोङो माने मटिभेट खालामनांगोन आरो बिनिनो मोनसे बे एक्सारसाइज आरो फैबाय थानाय समाव एबसुआ गोलाव सम हाबा मावलांनांगौनि थाखाय बर' हारिनि थाखाय निस्थाबानै जोङो हाबा मावनो गोनां जिखिनि बिथिं दङ, नैबेबायदि वार्कशपनि गेजेरजों जोङो थुलुंगा मोनगोन, बोलो मोनगोन, आं बेखौनो मिजिंथियो। गोजोन्थों। गोबां सर्सआ बुंदों जे माने सासे संग्रामि NDBनि बिबानगिरि एम बाथा बिथाङा दिनै माने गावनि जायगायाव गैया बा बिथाङा जेराव माने थायोमोन बे जायगायाव गैया। बिथाङा हाग्रायाव थांफिनदों होननानै गोबाङानो इनफरमेसन होदों, माने सर्सनिफ्राय बुंदों। दा बिथाङा आसलथे बहा दङ जों बेखौ मिथिया आरो बिथाङा मा उद्देশ্যजों दिनै जोंनि जायगायाव गैया जानानै दङ बेखौबो जों मिथिया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि मावथि हिसाबै आङो खावलायगोन जे गोलाव सम बर' हारिया हाथियार सोमावसारनायनि गेजेरजों खेबसे BTC सुक्ति आरो BTR सुक्ति आरो बेयाव BLTनि हाथियारखौ सरकारनो गथायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनसे गोदान सुक्ति मोन्दोंमोन आरो दिनै NDBनि मोनब्रै हान्जाया दुलाराय बर' फरायसा आफाद UBPआव ज' लोगो नांनानै BTR सुक्तिनि गेजेरजों जों गोजोन मोनसे थासारि मोनबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों बर' हारिया थांना थानो हानाय
माखासे अधिकार आरो दफाफोरखौ जों मोननो हाबाय आरो बे दफाफोरखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। बेबायदि समाव दिनै जोङो इउनिटिनि बाथ्रा बुंदों, दिनै पिसनि बाथ्रा बुंदों आरो बेबायदि समाव रिहेबिलिटेसननि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा एम बाथा बिथाङा जोंनि जायगायाव गैया बा बिथाङा हाग्रायाव थांफिनबाय बा बिथाङा हाथियार लानानै सोमावसारफिनसिगोन नामा, बे सोंलुफ्रा जोंनि गेजेराव फैदों। दा बेखायनो आङो खावलायो जे एम बाथा बिथाङा जेरावखि थाया मानो बर' रायजो राजाजों थानानै थांना थानायनि थाखाय, जौगाहोनांगौनि थाखाय बा गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों जिहेतु सान्ति सुक्ति जाबाय, हाबा मावलांनांगौनि थाखाय बिथाङा फैफिननांगौ। आरो हाथियार लानानै जुदि सोमावसारनायनि गोदानै बाथ्रा सानदोंब्ला बेबायदिया भारत राष्ट्रआव माने माबा जे साक्सेसफुल जागोन आं बेबायदि नुवा। आरो जिहेतु बर' हारिनिफ्राय हाथियारखौ जों बिदाय होबाय, अस्त्र मुक्त मोनसे समाज जोङो गायसनबाय। दा बेखायनो गोदानै बर' हारियाव हाथियारनि जि कालसार बा हाथियार लानानै सोमावसारनायनि जि ट्रेन्ड बेखौ लाबोफिननाया बेयो माने राइट नङा होननानै आं सानो। दा बेखायनो एम बाथा बिथांखौ आङो खुथारै खावलायगोन जे बिथाङा गोख्रैनो फैफिननांगौ आरो मेइन स्ट्रिमाव जिहेतु फैबाय, मेइन स्ट्रिम रायजो राजाजों थांना थानायनि थाखाय, जौगालांनांगौनि थाखाय जिखिनि एकर्डनि दफायाव दङ बेखौ मावनांगौनि थाखाय बिथाङाबो दायित्व दङ, बिबान दङ। दा सासे दायित्वशील बिबानगिरि मावथि हिसाबै बिथाङा गोख्रैनो फैफिननायखौ आं लुबैयो। मानो होनोब्ला आइ.के. संबिजित जाय मोनसे समनि NDBSनि सासे दैदेनगिरिमोन, दिनै बिथाङा PDCK बानायनानै गोदानै आफाद दादोंमोन आरो दाख्लैबावै सारेन्डार खालामबाय। आरो दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो PDCKनि गेजेराव बा कार्बि आंलंआव थानाय मोनबा एक्सट्रिमिस्ट अर्गेनाइजेसनजों जों हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव, अमित शाहनि प्रेजेन्सआव दिनै डिफुआव मोनसे सान्ति सुक्ति जागोन, पिस एकर्ड। आरो गासैबो सा सानजा भारतनि रिभलिउसनारि ग्रुप्सफ्रा फैजोब्बाय बा नोङो अल इन्डियाआव बेबायदि थासारिया दिनै खमायबोबाय। दा बेखायनो आर्म्सजों गोदानै माबा मोनसे जोङो भारत बायदि राष्ट्रखौ सिगिनानै माबा मोनसे मोनगोन बा जोङो आर्म्स कालसारजों जे माबा मोनसे जों साक्सेस जागोन बेबायदिखौ जोङो नुवा। बिश्वआव बिनि ट्रेन्डआ दिनै जोबफैबाय। नंगौ मोनसे समाव दङमोन, खिन्थु दा बेबायदि थासारि गैलिया। दा बेखायनो बर' हारिनि गोथार मोनसे थांखि आरो सान्तिखौ जोङो जिहेतु गायसननानै खामानि मावबाय, एम बाथा बिथाङा बेबायदि जुदि थांखि जुदि लाफिनदोंब्ला बिथाङा बे थांखिखौ गार आरो बिथाङा जोंजोंनो थानानै खामानि माव, बर' हारिजों थानानै खामानि माव। बिथाङाबो बर' हारिनि सासे आरो बिथाङा जिहेतु सासे दैदेनगिरि, दा दैदेनगिरिया दैदेनगिरिनि मान मर्यादाखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला बिथांनि जि हाबा मावनायनि जि लेगेसि फैबाय थानाय समाव बर' हारिया बिथांखौ गोसोखांगोन। दा बेखायनो एबसुनिफ्राय बिथांनिसिम बेखिनिखौ जों आपिल खालामो। गोजोन्थों।